हाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय भिडिअ लानायानो जादों दा हरनि 10ता आरोना लोगोफोर माने आङो केक संदोंमोन केकआबो मोनखांबायानो आंना नै केक संनाया मोनखांबाय ओमफ्राय गाबोन फुङाव जागोन आरोना ओमफ्राय मोनसेखौ न'आव थिलाफारायाव आङो आलासि जाहैगोन गाबोन न'आव थांगोन आरोना ओंखायनो मोननै संदों न'आव मोनसे ओमफ्राय आरो मोनसे लांगोन ओमफ्राय दासो उन्दुनो मोनसिगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला गाबोन फुङाव लोगो मोनगोन लोगोफोर मैया हराव बानायनाया केकआ बेखौ न'आव जाबाय ओमफ्राय मोनसेखौ दाहाय न'आव लांनो दोनबाय आरोना आङो जा गोथाव जाखादों नै लोगोफोर सानथिफुर मोनफैबाय आरोना ओमफ्राय अनेले आदा मेले कमनखौसो नुलायबाय ओमफ्राय आङो मेथाइ लादोंमोन आरोना ओमफ्राय मेथाइखौनो जानो बावबाय आङो माने जोंहानि न'आ बिराद गोजान आरोना पाकेटनिजोंनो जोंहानि न'खौ मोनफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं जाबोनोनो बावबाय एबारसो बै मानिफोर मोनबाथाय जालांसै आङो नै मेथाइआ प्लास्टिकआव लाबोदोंमोन माबा दङमोन आरोना गफंलायदों ओमफ्राय केकआ नै लागासिनो दङ बेयाव दोनथ'दों Happy birthday Amma No Mani Strawberry बैयाव फ्रिजआव दोनबाव होमबाबो बरननानै दोनो ना मारै फाइनालि न'आव सफैलायबाय नै लोगोफोर सफैनानै दसे जिरायनोसै जा गोजान ना जाहानि न'आ थान्दा लोंखांबाय लोगोफोर एबार नै खुरै मेथाइ जानो नागिरदों खुरै खुरै मेथाइ जागासिनो दं नै लोगोफोर थान्दाखौ लोंखांबाय आरोना एबार खुरै जानो नागिरदों आरो नुला होनबा केकखौ जानो नागिरबाय नै जोंहा ओमफ्राय आइयाबो जाबाय खावसे जाखांजोब्बायानो नै बियो बिराद गोथाव मोनखायो बियो एसे गोबावनि उनाव जि गोथाव जादोंना केकआबो गुरैनो बिराद मोजां जादों खावसे थांबायानो ओमफ्राय नैबे सासेनि बाहाग दाउ बेदर एवगासिनो दं नै लोगोफोर एबार संख्रि फानलु हालदै होनोसै आङो मस्ला मस्लि संख्रि होखायाखैमोन नायो मस्ला मस्ला जीरा पाउडर होनोसै उधर हालदै बेदर एवनाया मोनबाय नै लोगोफोर जाबाय बेखौ बन्द बानायनानै दोनसै ओमफ्राय बे फारसेथिं नै सबायजों दाउजों संबावदों गोदौबाय सबायजों दाउजों नै बेबो मोनबाय
जा गोथाव जाखाबाय एबार ओंखाम जानोसै ओमफ्राय जानोसैबो ओंखाम जानो नागिरबाय नै जोंहा लाग्रा बादि जाया नामा एसे जिरायदो सबाय दाउ बेदर एवनाय ओमफ्राय बानलु एसे थादो नों एसे बाबायाबो जबाय थादोंसै ओमफ्राय आंहा डिसआवसो जागोन आरोना डिस बेजिल बेयाव जाबासो बिराद गोथाव मोनखायो आं हाबानि बायदिनो जानो बेयाव जानोसै ओंखायनो बिदिब्ला जों दा ओंखामखौ जाबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय